75थि सुबुंखान्थि सान फालिथाय उदालगुरि जिल्ला फेरगाव महकुमानि 26 जानुवारि 2024 मायथाइनि फालिथायखौ गाजा गोमजायै फालिदों। उदालगुरि जिल्ला फेरगाव महकुमानि 26 जानुवारि सुबुंखान्थि सानखौ महकुमानि साखाथियाव थानाय गेवलां फोथाराव फालिदों। हाबाफारियाव बाहागो लायै फेरगाव महकुमा बेंगिरि पल्लबी कछारी, बिटिआरनि इएम दावबायसा बर', बारग' इएम लोमस्राव दैमारि आरो गोबां दैदेनगिरिजों लोगोसे फरायसा फरायसुलि बिथांमोनाबो बाहागो लायो। बहुत मोजां मोनसे परिबेसनि गेजेरावहायनो जोंना बे 75th जि रिपाब्लिक डे सेलिब्रेशन जादों फेरगावआवहाय। नोंथांमोना नुबाय रायजोफ्रा बयबो ओंखारबोदों आरो बेनिफ्रायनो जोङो बयबो जोंनि जेसेबां मानसिफोर दङ ओनसोलावहाय बयखौबो जोङो हांख्रायहरो आरो बिथांमोना बयबो जोंजों दङ आरो मोजाङैनो दिनैहाय प्रग्रामाबो जालांबाय। बेखौनो होननो सानदों आरो शान्तिनि परिबेसाव थानांगौ बयबो। जोङो एबार बासिनानै लादोंमोन नोंथांमोननि गेजेरनिफ्रायनो सानै साथाम मिडिया पार्सन्सफोर दङ जाय गावनि एरियायावहाय मोजां खामानि मावदों। बिथांमोनखौ जोङो दिनैहाय एक्न'लेज खालामदों फेरगाव एडमिनिस्ट्रेसननिफ्राय। बेखौनो मोजां खामानिखौ मावलांबाय थागोन नोंथांमोना, बेखौनो जों हायो। सिगांनि आरो दानि फेरगाव जिल्लानि सोलायनाया माबायदि डेभेलपमेन्ट? आगोलावहाय जा दङमोन एसे मिलिटेन्सि दङमोन, एक्सट्रिमिजम दङमोन। दा बेफोर जेबो गैला। दाथ' शान्तिनि परिबेस आरो मोजाङैनो बयबो ओंखारबोयो। गथ' गथायफ्राबो स्कुलफ्राव फैगासिनो दङ। नोंथांमोना नुदों खेल महारनानो जाथों बा सांस्कृतिक महासंग्रामानो जाथों, बेबादि दिसावहाय बहुद गथ'फोर ओंखारबोबाय आरो लोगोसे बिथांमोना गेलेनायावबो बहुद मोजां मोजां गथ'फोर दङ। कालचारेल लाइनावबो मोजां दङ आरो एबार जि कम्पिटिटिभ एग्जाम्सआवबो जोंनि फेरगाव साब डिभिजननिफ्राय दङ। मोनसे मोजां परिबेसावहाय जोङो माने ट्रान्सफर्म जाबाय होननानै जों सानो आरो।